कम सबक काम खायो बिसी तिप्रासानि बागै बाक्सा सबक तिप्रासा बुखुक मानसिबो जे तिप्रासा सावो कामेर काम कुनो खाया मुख्यमंत्री लगिबा तंगाय मतै हाय मुख्यमंत्री जों मायाखौ तिप्रासानि बाइकखौ काहा प्रोफेसर मानिक सानो मानै तेजिनि हास्तेनि जतनि माया गोनां खा गोनां बखा गोनां तिप्रासानि हामजानाय मुख्यमंत्री याके तिनि बुरैनि यागो तिनि खोदोंबांनि थाख दङ बुलानो हामबायाफोर तिनि तिप्रा हास्तेनि मन्त्रि बख्रक मन्त्रि अख्रा माया गोनां खा गोनां मुख्यमंत्री प्रोफेसर डॉक्टर मानिक साजिनो ते हामबायाफोर जोंनि संसद ते जोंनि राज्यनि प्रेसिडेंट राजीव भट्टाचार्य महाशयनो ते हामबायाफोर जोंनि एरियानि जोंनि विधायक बरम गोनां रामपद जमातियाजिनो ते हामबायाफोर जोंनि बीएससी चेयरमैन ते हामबायाफोर ओ डिस्ट्रिक्टनि डीएम ते हामबायाफोर जोंनि हेन्डलूम हेन्डिक्राफ्ट डिपार्टमेंटनि डायरेक्टर ते दफानि सामुं दांनाय सबिता नागनो ते पुस्तक आचुकजाक मीडिया ते बुकुकसं आनि रांसांनि खाजानि बुकुकसं ते आं अल्प कक्सानाय जोंनि सरकार जोंनि राज्यनि मुख्यमंत्री तिप्रासानि बागै वानसुगो जोंनि बागै वानसुगो निनि बागै वानसुगो आनि बागै वानसुगो ओ किल्ला सारा त्रिपुरानि बिथिंगो श्रेष्ठ किल्ला आंनाय ओ किल्ला बाहायगाय नरंनि पुस्कांगा एकलव्य स्कुल नरंनि पुस्कांगा खेलानि स्कुल किल्ला हांगाय सिनि जागत थोंतिनि उरनि जारा किल्लानि बररकनो फुटबल थांनाय हिंगेनो साइमानो किल्लानि बररकनो सारा भारतवर्ष साइमानो ओ किल्लानि बररक फुटबल गोरों बररक आमानि बागै स्कुल खेलानि स्कुल दङ सेन्टिटिभ फुटबल मा दङ तिप्रासारनि बागै हस्टेल दङ बोरै बोसारनि बागै चेला बोसारनि बागै आमानो माया गोनां खा गोनां जोंनि राज्यनि मुख्यमंत्री बुखुक बाइक कम सबक काम खायो बिसि तिप्रासानि बागै बाक्सा सबक तिप्रासा बुखुक मानसिबो जे तिप्रासा सावो कामेर काम कुनो खाया जोंनि राज्यनि मुख्यमंत्री खाय बुखुक बाइक कम सावो काम खायो बिसि मनि उदाहरण सारा त्रिपुरा राज्य 20,000 बुरि रंनो खोदों बांजानाय 20,000 बुरि रंनो 20,000 बुरि रंनो खोदों बांजानाय आगामी दिनाव ओ बुरि बोसारनि बागै ओ बुरि रंनि बागै बुमा रंनि बागै मुख्यमंत्री तेबो काहाम वानसुङै दङ आबायनि बागैनो जोंनि मुख्यमंत्री या खालामना खायनाय जोंनि मुख्यमंत्री लगिबा दंनाय मतै हाय मुख्यमंत्री जों मायाखौ तिप्रासानि बाइकखौ काहाम प्रोफेसर मानिक सानो मानै तिप्रासानि माइ बाइकखौ काहाम जोंनि बाइकखौ फिराव गैनाय जोंनि बाइकखौ कुसुम खायनाय मुख्यमंत्री तिप्रासानि बागै जे खायना नांगौ सौ विकास तुम जा करो तैनाले जों जा करो सनो मते हाय मुख्यमंत्री बर माननाय बाक्सा का सुरु सेंटिमेंट तिप्रासा हो कोनो काम करै कोनो काम खाया सेंटिमेंट से फनांगो सेंटिमेंट बाय बहागो माइकलाया खाजानि तो होते बुकसो जारा सुनो शिक्षारिनाय तुइरिनाय कारेन्टनिनाय लामानिनाय बिनि लगिसिसिम तंनाय सेंटिमेंट बायसिनि बहाग पुंया सेंटिमेंट बाय बहाग दापो सेंटिमेंट बाय बहाग पुंया को बाय बहाग पुंया जारा सुनो माइसारिनाय जों बिनि लगी तंनाय तै बिसिकक सालिया हरं थागा चिनि कायसानां कयबो आनि बुकुक संनो जोंनि खा गोनां माया गोनां
बोखा गोनां kok sai paya sa payungton morok dagane takul de musnani koimu bini kok onek kok kaham sanai sini tibasan bagai tamo khai buska khainai mokok paya sa payungton norok takul tule jotono hambai jotono khulumbai ka jotoni nok nukhumno ishwar hamari ritho jotoni nok nukhumno khasimang tungtho sini mukhyamantri kaham kunkai tongmantho ishwar bono tamo phanitho sini dofano kam khaina bagai jotono khulumbai ka hambai শিক্ষারি নাই তৈরি নাই কারেন্ট নাই লামারি নাই সেন্টিমেন্ট में bahag dapo sentimen में bahag punya ko pai bahag punya jara sino maisari nai sung bini logi tongnai